दुगैगासिनो दं नै नायदो दुगैजोबबाय मोजाना Hey guys, जों दिनै दैमायाव खानाय सिनजानो थांदों आंजों लोगोसे ओरै सानै दं बान्दा मोखांफोरखौ नाय सोरबाफोर गोसोबा गोसो जागोन टेनसन गैया सिंगेल लाइफ बिन्दास बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो जों खानायखौ माबोरै सिनो नै ओरै सिनो ओरै आखाइजों हमना सिनो हा थौ बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोनाबो सुमफ्राम जानो हांदों हनै सुमफ्राम गोदै ना ओइ थाइसेबो आं बैनो गोमोन गोजौलै नोंलाय एखे गाखो नङाबा सुमफ्राम जादों र' दिनै Ini kami sama banyak ya. Bilakan. Kau pinangan roh. Mama yang nasi sendro. Mana gila ni menjuskan. Ibarat kamu lah. Angkut somprangku baru mas sebagai bar. Baru mas somprang mencapai ini bar. Baru mas. Oh. Hah? Ibar. Hey, kan ini menjus. Akhirnya baru ni gamsa kawan. Aku lihat biar aku bisa ke dapat aku ya lokal Ciga kasih nih saja kick benda otomatis ini dah habis dia pakai sumpram sana ya dah habis nambah itu gitu kan gue tahu benar sumpram udah bah siapa nih mana tuh kan masih berapa biji apa pay guys sampai ke sini dong guys ini guys, finally जों मोनफैबायानो नै बेयावनो सिंग्रा थारमाने बायखिना दं दा माने खानाय सिनगोन आरो दायो जों मा लाबोनो नायदो खानाय सिननो थाखाय इ जाबाय सेम्पु इ खानजं इ बुट फाजा मोनसे लाबोदों बे ब्लेड बे खेमसि लोगोसे आरो नै बिसोर भिडिअखौ रायलायगासिनो मालाय हिन्जावजों फाग्लाया जों
आरो सिंगेल मानसि माथो खालामनो गैया ना होमबा जों बिदिबा लाइक शेयर एन्ड साबस्क्राइब खालामना लादो सिगे गिमारा बिसोर आं बारा गेलेनाय जाया गेम बेरायनानै माने सुटिंबो थाबाय थायो नालाय बेनिखायनो ब्लगखौनो खालामदों आरो नोंथांमोन नायलांबाय थादो जोंनि सिगे गिमारा इउटुब चेनेल दुगैगासिनो दं नै नायदो मोजाना साबधान ओरै मानासनिफ्राय फैयो दैया नै हाजोआ जोबोद गोजान दं मार मोजांखा दुगैनोबा दुगैजोबबाय हा guys जों थांनोसै guys आं भिडिअखौ माने खानाय सिनदोंमोन नालाय खानाय सिननायखाय आं भिडिअखौ लानो हायासै बेखायनो आं दा नै दुगैनाय खिनिखौ लादों आरो थारमाने guys बिदिबा I did.